गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीनि गुबुन हादराव मोनसे जरखा दावबायहैनाय दिनै माखासे साननि हाबाफारिजों भारतनि गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ जापानसिम रावना होलांगोन। गावनि गुबुन हादर दावबायहैनाय समाव गाहाय मोदीआ खमैबो 40निबो बांसिन गुबुन गुबुन हाबाफारिफोराव बाहागो लागोन। गिबियाव जापान, बेनि उनाव पापुआ निउ गिनी आरो अस्ट्रेलिया हादराव दावबायहैगोन गाहाय मन्त्री नरेन्द्र मोदीआ। भारत सरकारनि गुबुन हादोरारि बिफाननि सेक्रेटारि बिनय क्वात्राया मिथिहोनाय बादिब्ला गाहाय मन्त्री मोदीआ दिनै जापाननि सहर हिर'शिमायाव सौहैगोन। बिनि उनाव मुलुगनि रांखान्थि जौगानाय हादोरफोरनि G7नि बोसोरारि शिखर सन्मेलनाव बाहागो लागोन। भारतनि गाहाय मन्थ्रिया बाहागो लानो गोनां G7नि बोसोरारि शिखर सन्मेलनाव आमेरिकानि हादोरगिरि ज' बाइडेन, जापाननि गाहाय मन्थ्रि फुमियो किशिडा आरो अस्ट्रेलियानि गाहाय मन्थ्रि एन्थनी अल्बनीज आरो माखासे हादरनि थान्दैफोराबो बाहागो लागोन। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदीआ गाबोन मोनसे समाव जापानाव महात्मा गान्धीनि मुसुखाखौ बेखेवनानै होगोन। बेनि अनगायैबो गाहाय मन्थ्रिया हादरनि सार्थआव गुबुन गुबुन गोनां आयदाफोरनि सायाव गुबुन हादरनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोननि बाथ्रा। मोनसे गोजोनथाव खौरां, क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव दंसै आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्स। बे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदाफोरनि गोदान सोलोंसालि। 10+2नि उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथायखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरानो जादों मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जि, एसिस्टेन्ट नार्सिं, फार्स्ट एड, पेशेन्ट केयार, डायालाइसिस टेक्निशियान, अटि टेक्निशियान, फिजियोथेरापि कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। बेजों लोगोसेयैनो ICU टेक्निशियान आरो रेडियोल'जि टेक्निशियान कर्सखौ बोसोरसेनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सरकारि साख्रि मोननायनिबो सुबिदा दं। जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दंब्ला आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पेरामेडिक्सनि नैबे मबाइल नम्बर 9821663110 एबा 6002559220 आव थोंजों सुलाद ला।